हेलो लोगोफोर, गिबियावनो गोदान बोसोरनि आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो आंनि इउटिउब फेमिलिफोरनिसिम आङो जासिहरग्रोबाय। हापि निउ इयार लोगोफोर। नै लोगोफोर, जोङो निउ इयारनि दिनावहाय मोनसे जायगायाव थांगासिनो आरो लोगोफोर। ओमफ्राय आं प्रग्राम दङ, जेरावबोथ' बेरायनाय जायासै। गिबियावनो आंनि गोदान ब्लगखौ आं गासैखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन आरो आंजों लोगोसे इन्जय खालामफागोन होननानै। फैदो लोगोफोर, बिदिबा आंनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै। नै लोगोफोर, मोनफैबायानो जोङो प्रग्राम जानाय जायगायावहाय। प्रग्रामानो जाबाय लोगोफोर गरायसर खाथियावनो आरो गरायसर मोनहैस्लाबा, ओमफ्राय बेहायनो जादों। प्रग्रामानो जाबाय माबा आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गावनानै तामुलपुरा एक्सट्रा जाबायना जोंना एबसुआहाय। ओमफ्राय बिनिनो बिबान गोदान मोननायफोरखौ बरायनाय हाबाफारि दं। ओमफ्राय लोगोसे बिथांमोना समायखिरा लागोन आरो बिनिनो प्रग्राम दं। ओमफ्राय जोंनि लोगो सासे बेखौहाय जिल्लायावहाय हरबाय नालाय, तामुलपुर जिल्लायाव, बेजोंनो फैफादोंमोन आरो जोङो। ओमफ्राय बेलेगफोरबो फैदों। ओमफ्राय अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, नोंथांमोना एसे दिन्थिलांसैलाय आङो नोंथांमोननोहाय दिनैनि प्रग्रामखौहाय माबायदि जायो। ओमफ्राय नैबेयावहाय फारौ बिरहोनो नागिरदों आरो गोजोननि थाखाय, मा होनगोन बेखौ, सान्थिनि थाखाय। नै बिरहोबाय फारौ जरासे गाहाय आलासियाहाय। ओमफ्राय फारौआबो बेयावनो थाबाय, गोजानाव बिरलाङासै। ओमफ्राय बिरहोखांबाय, बिरहोनानैहाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि दंमोन, ओमफ्राय बेखौबो बावखांबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय हल सिङाव जागोन आरो प्रग्रामाहाय। नै बिबार बावजेनबायानो मुंख्लंनि। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, नोंथांमोना जि हायो दिन्थिलांसै आं लोगोफोर नोंथांमोननो दिनैनि प्रग्रामावहाय मा मा हाबाफारि जागोन बेखौहाय। अब्ला आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, जानोसै प्रग्रामा। दिनैनि प्रग्रामा जोंनि तामुलपुर जिल्लानि समायखिरा लानाय आरो बडिखौ दाख्लै जोंनि बगाजुलियावहाय दाबाय। ओमफ्राय दायो समायखिरा लानाय हाबाफारि दङ। जोंना बाक्सा जिल्लानिफ्राय गावबाय नालाय, तामुलपुर जिल्ला जाबाय जोंनि खावसेया। ओमफ्राय दिनै लास्ट समायखिरा लानाय दं आरो बडिखौथ' दाख्लैनो दाजोबखाबाय। ओमफ्राय जोंनि कुमारिकाटानिफ्राय जोंनि लोगो सासे जिल्लायावहाय बिबान मोनदों। बेनो जाहैबाय नै जिल्लानि बिबान मोनगिरिया। नै ओमफ्राय सासे लोगोआ ग्रोब जाथारदों। नैबे आरो जिल्लानि बिबान मोननाया जोंना। बिथांखौ दोनबोदों जोङो दिनै। नै मानसिफोर फैहांगासिनो। ओमफ्राय बिबार बावनाय हाबाफारि जादोंमोन ना, बे जोब्बाय, एबार प्रग्रामा जासिगोन आरो। नायलांबाय थादो लोगोफोर फारसेनिफ्राय। मा होनदों? दिनै समायखिरा लागोन, तामुलपुर जिल्लायानो गैयासो जानानै होफिनबाय। मा जागोनथाय मिथिया, होनबाबो लाबाय आरो बडि दाखाबाय नालाय। जि जायै जालांसिगोन। नायबाय खुमाबायनाय मानसिफ्रानो गैया, प्रग्राम जाथ'वाखै। लोगो लोगोनो मानगोनां बिथांखौ दिनैनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबियाव दिनैनि इंराजि 2023 मायथाइनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो महेन्द्र बसुमतारी मानगोनां आरो बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लाबावनो फरायसा आफादनि PRS बिथां rebika नार्जारी मानगोनां बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। बिबानगिरि बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय। आङो सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां rebika नार्जारी नर्थ रंगियानिफ्राय बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय साबायखर थाबाय। बे समाव आं सिनायथि होनो आखायाव लादों। बिबान मोननो हादों लोगो आफादगिरि फुकन बर' नागिरजुलिनिफ्राय बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। लोगो आफादगिरि सासेबाव मोनबावनाय बर' तामुलपुरनिफ्राय साबायखर थाबाय। बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों आखान्थि गाहायनि थाखाय बिथां मिलनिया बर' गरेस्वरनिफ्राय साबायखर थाबाय। बे समाव सिनायथि होनो थाखाय आं खावलायगोन। 1/1/2023 इं अक्ट'खालि इसोरखौ साखि दोननानै
तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ आगुरै बानलांनायनि सतबांसा लायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि आरो गौथुमारि आखुथिखौ मानिनानै हाबा मावनो समायखिरा लायो जायखौ फालिनो हायाब्ला आं आफादनि संबिजितनि राहाफारि बादियै साजा मोननांगोन गंग्लायनायजों मुस्रिबानि नार्जारी अक्ट' 1/1/2023 गोजोन्थों आं जोबोद साबायखर थाबाय जोंनि तामुलपुर जिल्लानि बिबान मोननो हानाय बिबानगिरि बिथांमोना लोगोफोर आङो मोसानायनि गानखौ सोलायनानै होनांबाय कपिराइट क्लेम फैजानो गिनानै जि गानखौ मोसादोंमोन बेखौ होनो हायासै आरो आं बेलेगसो एड खालामनानै होबाय लोगोफोर जानो जमगासिनो दङ जोब्बाय सान्दुङा मोखा बोरैबा नुजोबदों ओंखाम जानो जमगासिनो सान्दुङा मोदानदोंलै सान्दुङा मोदानदों जि उन्दुनो ओंखारखाबायमोन जे जायो लानानै फै लाबोआ दावदै जानो बायनानै थांसै नै जोंहा जोब्बाय मिथिङा मोनबाय थागोन थांबाय था ओइ जेसां हायो मोनजागोन थांबाय था थांसै थांफिनगासिनो नै बेरायनांगौ जाखो माने थांखानोसै डाइरेक्ट